खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम गोजोननाय बावहरनानै नोंथांमोननो मोनथिहोनो मोननैसो खौरांफोर एबा रादाबफोर लानानै फैबाय। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। 1 नाम्बाराव जों मोनथिहोनो नाजादों Nlfb नि सोमोन्दै। बावैसो रादाब निउजफोराव जों मोनथिना मोन्दोंमोन Nlfb। बे Nlfb आ मा नोंथांमोना मोनथिखागौ। Nlfb खौ जों नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड होननानै मोनथिनो हायो। बेनि दैदेनगिरियानो जाबाय एम बाथा होननानै जों मोनथिना मोन्दों। दिनै एम बाथाजों दैदेनजानाय आफाद आरो बिथाङा दिनै न'आव गिदिंबोफिनबाय। बिथांमोना इन्डियान गभर्नमेन्टखौ खावलायदों दि बर'नि दाबि डिमान्डफोरखौ सुफुंनानै बर' हारिनि एबा बर'फोरनि राजखान्थियारि हालोद एबा जेंनाफोरखौ अरायनि थाखाय सुफुंनानै होनांगौ। Nlfb नि चिफ एम बाथा आरो गासैबो आफादनि गोजौसिन लिडारफोरनि न'आव गिदिंबोफिननाया थारैनो बिटिआर आरो बेनि सुबुंफोरनि मोनसे जारिमिनारि होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंथिदों। बिथांमोननि गिदिंबोफिननायाव बिथां प्रमद बर'आ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांमोनखौ बरायदों आरो बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जानानैबो बिथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे बरायदों। दा नर्थ इस्ट जार्नाल मुंनि पेजआव मैया जों नुनो मोन्दों सानसेनि गेजेरावनो 5,73,20.21 रां महेन्द्र बसुमतारीनि आका गुटखा मास्टारनि एकाउन्टआव जमा जादों सानसेनि गेजेरावनो। जेब्ला इंलिश मेकारआ गुटखा मास्टार एबा बिनि नखरखौ लानानै मोनसे ब्लग भिडिअ खालामदों। बे भिडिअआव नुनो मोन्दों बिसोरनि अबस्था गैयै नखर, मोजां नङै न'नि हाल-सालखौ, जायखौ लानानै इंलिश मेकारआ बिसोरनि नखरखौ सहाय खालामनायनि मिजिंजों बे भिडिअखौ हगारदोंमोन आरो लोगोसेनो एकाउन्टनि लिंक हगारदोंमोन, जाहोनाव मदद होनो मोजां मोनग्राफोरा बिथांनो डनेसन हरदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला 24 घन्टानि गेजेरावनो गासै 4 लाख रां बिनि एकाउन्टआव जमा जादोंमोन। बिथां इउटुबार इंलिश मेकारआ बेबायदिनो समाजनि गेजेराव मोजां खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिथाङा गावखौ मोजां मोनग्रा बयखौबो साबायखर बावहरदों। गुटखा मास्टारनि नखरखौ सहाय होनायनि थाखाय बुंबावदों बैफोर रांजों बिथांमोना गुटखा मास्टार आरो बिथांनि नखरनि थाखाय मोजां न' लुगोन। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोन्दों मोनसे गिलु-बालु गारि एक्सिडेन्टनि जाब्रबनाय जाथायखौ। माबादि एक्सिडेन्ट जानो मोनखो बेखौ मोजाङै दासिम मोनथिना मोननाय जायाखै। जाथाय जानायनि जायगाया सनाइनि स्कुल खाथियाव होननानै मोनथिनो मोननाय जादों। बे जाथाया दिनै बेलासे समनि गेजेरावनो जादों। खोनानाय बादिब्ला दंफाङाव सौग्रावनायनि जाहोनाव बे जाथाया जानो मोन्दों होनना बुंदों आरो खोनानाय बादिब्ला गारियाव बिसोर गासै 4 दङमोन। सासेया हिनजावसा, जायखौ स्पट डेथ एबा जायगायावनो थैनायखौ सन्देह खालामनाय जादों। दासिम मोनथिना मोननाय बादिब्ला बिसोर रौतानि कपार्टि होननाय जायगानि होननानै मिथिजादों। माब्ला माबे समाव मा जाब्रबनो हागौ जों बयबो मोनथिस' हाया, थेवबो जों साबधान जानानै थागोन जाहाथे बेबादि गिलु-बालु खैफोदनिफ्राय जों खारग'नो हायो। जोबनायाव नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन लोगोसे शेयार खालामनानै होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।